Bwigri जानो नागिरदों ना Bwigri जानो नागिरदों जोङो बानलु दाबो सफैया जानायलाय गुथाल गोखैना गोदै गोखै गोदै गोदै नों जादो दे गोदैसो गोमोनसोना बिलाय आं गिबिनिखौ जाया नोंसोर बानलु जानो हायो ना हाया हायो मोजां नै बिदियावहाय पिकनिक जाफैनांगौ माना खौ दानो सिमाबो जागोन जोङो What is this? नासानगुदियावहाय पिकनिक जाफैदों Bwigriनि पिकनिकसो जोंना लाबो बानलु संख्रियाबो जोंना बैग्रि माबा बानलु लाबोग्रायासो नै बा बैग्रियानो गोदैथारना पिकनिकबो लायबाय खननै आयौ मा स्कुल थाय बियो इंलिश मिडियाम स्कुल नङा दं जों माबायावसो जादों मा फिल्डआवसो जादों जोंनो जोंना बानलु लाबोगोन नै दासो बानलु सफैगोन जोंना दे सोर बानलु बांसिन जानो हायो मा होनांगौ जेबो होआ दं बानलु गोबां जानांगौ बाल एथ' एसेल' जायो नामा गोखै नङा गोदै नालाय आंनि बानलु जानायखौ खेबला मोजां बेफोर आयौ संख्रिया Give me gaman. संख्रिखौल' गुसु मोनो ओइ मोसौसो होनबा नों संख्रि जाग्रा हो इसो संख्रि जाग्रा मोसौसो आलु बानायनोसै जानायानो जाबा आं बैग्रिनि बिगुरखौल' गोदै मोनो माथो लाबाखै नोंलाय नों लायदो थां बथलाव सोनानै मा जाखो बेसेयावनो आलु सालाय गवा नायोना दानस'ना हरजोबगोन आं दा आन्थि गैया होमबाबो गगा जागोन नोङो संख्रि जाग्राया नै संख्रि जाग्राया ओइ आंनो बेखौ माथो गोमोनानो खोख्लैजोबदोंनो बियो बैग्रिखौनो बेलाय हाखु दाखु लाबोनायाव गोग्लैदों ने आसिजों लुबैदों फैनाय बायदि हागायनो थाबथाजोब्बायदां लेथ्रा फाद्रा दामिनि जाहाथे गैया बोरै जानो हागोन बिसोरो दङ बेलाय माथो हाथाय आंनालाय हाथाय बायनानै लुबैसिगोन हाबजोब्बाय देनां देरबा नाय दे नोंसिनि भिडिअखौ सय सात बोसोरनि गोसाथार जोब्बाय 7 बोसोर 6-7 बोसोरनि उनाव नायनो होमबा गुथाल एक्टर ओंखारगोन ओमफ्राय आंगो एक्ट्रिस ओंखारगोन एड्रियान एक्टर ओंखारगोन सनामनि एक्ट्रिस ओंखारगोन हनै एक्टर एक्ट्रिसआ हनै एक्टर एक्ट्रिसआ मामि ना बाबा बेलाय नों बथलाव लायदो थांदो थां बथलाव आयो गोबाबसो
Thấy cực kỳ luôn rồi sao? Thấy mê quá nào bạn. Daddy. Dulha. Ê, ê. Alo bài. Không lại. Sao rồi xí? Sống kia đấy sống kia. Nó này đâu. Rốt hốt này.